आसामनि मोनबा बियाबाव खुंफुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिं मेल दिनैनिफ्राय जोबथा। थिग बेबायदिनो दिनै उफ्रा बिसायख'थिनि जोबथा फोसावदिं मेलाव बयनिबो दोलोखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन गाव गावनि दोलोफ्राव रायजो राजाफोरखौ भट होनो खावलायनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो सिडली बिधान सभा उफ्रा बिसायख'थिखौ देरहासार खालामथारनांगौ थांखिजों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा दादगारि हाथिसार आरो गुबुन गुबुन जायगाफोराव गोख्रोङै उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खालामदों। सानथाम सिगाङाव दादबारियाव आंखौ लिंहरदोंमोन, आं फैनो हायाखैमोन, ओंखायनो दिनै फैबाय। रायजो राजाफ्रा बयबो लोब लोब ओंखारदों। बेवहाय बर्डार एरिया हिसाबै माखासे जेंनाफोर दङ। दा बे जेंनाफोरखौ आं बिथांमोननो रायलायदों आरो इयुनाव सुस्रांनायनि थाखाय आं बिथांमोननो खोथा होदों। आं बिथांमोनखौ साबायखर बावदों जे दिनै मोनसे समाव बेवहाय UPPL हिसाबै जोबोद दुरबलमोन, नाथाय दिनै 80-90% बे ओनसोलनि बर', गरखा, हिन्दी भाषी जेसेबां जनगोष्ठी दङ, बेंगलि, बयबो भोजपुरी, बिहारी बयबो ओंखारबोदों आरो बिथांमोना 80% भटखौ दादगारि ओनसोलनिफ्राय UPPLनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनो होगोन होननानै खोथा होदों। प्रमद बर' हाटाव BTC बासाव प्रमद बर' हाटाव बिटिआरनि थिखादारफोरखौ बासाय बायदि बायदि स्ल'गानजों बिसायख'थि फोसावदिंनायखौ बाजार नुनो मोनो। बेफोरो जेबो भेलु गैया। बिसोरो बायदिसिना खोथाफोरखौ बुंनानै मानसिफोरखौ मिसलिड खालामनो नागिरदों, नाथाय बेवहाय रावबो जेबो एफेक्ट जानाय नङा, आं बेखौ मिथिगौ। दिनै बिसायख'थिनि जे फोसावदिं मेल बे दिनै जोबथा। दिनै जोबगोन आरो जों बेवहाय फोसावनानै बेखौनो नुबाय जे UPPLनि बिजाथि बा जोंनि मित्रजुटनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा 50निफ्राय 60 रोजा भट बांसिन भट मोननानै देरहागोन। दिल्लीयाव खुंगासिनो 63थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिनायजों लोगोसे महा उत्सव हाबाफारि आं बिथांमोननो आंनि फारसेनिफ्राय गाहाम हामलायनाय बावदों आरो हाबाफारिया जाहाथे गाहामैनो गाहाम जाफुङो, बिनि थाखाय आंनि फारसेनिफ्राय बेस्ट उइस हरनाय जाबाय।